खुलुमबाय सनाफोर दिनैनि गुबुन मोनसे ब्लगजों नोंथांमोनखौ आंनि चेनेल फिन खेबसेबा गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। ओमफ्राय आङो न'आव फैदों नालाय नोंथांमोननि भिडिअ आपडेट होनायखौबो आङो सापर्ट होनो हायाखै, गाज्रि मोना अननानै सरि बियो। ओमफ्राय आङो न'आव फैनानै दंफैयो आरोना, साननैसो थागोन। ओमफ्राय नेट प्रब्लेम नेटआनो नांनो नागिरा। ओमफ्राय दिनै मा सेयार खालामनो हायो नाजानोसै आंबो। ओमफ्राय आङो दा जोंनि गामियाव फैनानै ओमफ्राय नै गुबुन मोनसे गामियाव फैदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै आङो देखायनि र' बेक केमेराजों। साहा लोंनानै थांनोसै। जाबायना हो मा लादु बिलाय सिंग्रा नामा मा लादु बिलाय साहा लोंनोसै। सिंग्रा बानायनो एक्सपार्टथार जाबाय खोमालै। सिंग्रा बानायग्रा नै जोंना फंबाया। साहा लोंखांबाय, दानिया थांफिननोसै। बे जाबाय जोंनि गामिनि खाथिनि बाजार सक। ओमफ्राय बेजों थांगोन आरो जों सिगांजों थांगोन। फैद' औ हरदो। आंनि बेगा लाबोफा। माइया फुखांनानै नै बेबायदि आयौ मा दं, माइया फुखांनानै दोनबाय नै ज्राव ज्रावनो। ओमफ्राय लांग्रायानो फैयाखै आरोना, गार'आना गारिजोंसो लांगोन नालाय। मैया फुनायमोन आरोना बेफोरो नै बेयावनो फुदोंमोन मैया। ओमफ्राय दा फुगासिनो दंबावो। नै बेयावबो दङ खोथिया माखासेया, नै खोथियाथ' नङा खासिया आरोना। बे फुजोबनांगौ नै दासो जुरिजेनदों बिसिना। माने दुब्लिया बिराद दै गिदिर जायो नालाय। ओमफ्राय दा सान्दुं बोथोर होनायखाय एसे रानबोबाय आरो नालाय। ओमफ्राय दा फुगासिनो दङ ओरैहाय नै। सान्दुं राजा होखावबाय दिनैसो बिसिना फारा फारि माइ फुनाया। गारियाव गाखोगोन आं हेलौ सनाफोर, नै दा जाखां लोंखां स्राय देलायनानै टाउनाव थांनो ओंखारदों आरोना, गसाइगाव बाजाराव थांनो ओंखारदों। आङो साननैसो जाफैबाय न'आव थाफैनाया। आंबो गोदान भिडिअ आपडेट होनो हायाखै, नेटबो नाङा नालाय। ओमफ्राय बिराद समस्या, नेटबो नाङा माबो नाङा। नोंथांमोननि भिडिअफोरखौबो आङो सापर्ट होनो हायाखै, बिनिखायनो सरि दे लोगोफोर। ओमफ्राय न'आव थांनानै नायनोसै आरोना बयनिखौबो फारिनो। ओमफ्राय गरमाबो अयथासार गरम, हनै बर' गामि नालाय माइहुं। ओमफ्राय आं टाउनाव थांनो ओंखारबाय, गरमथार मस्थ' गरम, बिराद गरम। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो जि हायो नाजालायनोसै आरोना, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायबोबानो जाबाय। थौदो बिदिबा लोगोफोर, लोगोसे आंजोंहाय। फैनानै जों मेन लामा मोनफैबाय आरोना, नै दुब्लिबारि फोथारबारि। लानोबालाय। ओमफ्राय दा नैबे सिगांनि लामाजों थांगोन जोङो, थांबाय थानोसै लोगोफोर। ओमफ्राय नैबेजों फैदोंमोन आरोना, नोंथांमोनाबो आंजों नायफाबाय थाबानो जाबाय लोगोफोर। फैसाखौ होखाब्रा। दैज्लां बोथोर नै रानखाव रानसि फोथाराबो, अखा हायाबानो दैयानो गैलालाय।
बिदिबा थांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों चलो गसाइगाव बाजार मोनफैलायबाय नोंथांमोनजोंबो एसे देखायलायनोसै सिगांनि ब्लगावबो नुखादों जाय जाय नायो आरो नायग्रा नायदो गरम बिराद गरम गोलोमफुजोबबाय गसाइगाव बाजार दिनै खालिथार आरो सानसुफु टाइम नालाय सानसुफु माने 3:30 बेलासिनि दा जागोन आरो बिदि नैबे सिगांजों थांगोन जों बे नङा बैजों सिगांजों गावसिनि माबाखौ बे नङालै नायदो नै लोगोफोर गसाइगाव टाउना ओरैनोथ' टाउनाबो गिदिर ओमफ्राय आं नैबे साइडजों फैदों आरोना आं बै बिल्डिं नुहुरनायाव हाबैगोन दहाय हाबैनाय जायगायाव गैया आरो ओमफ्राय दहाय हाबैनायनि दखानाबो बेयावनोखा आरो ओमफ्राय दा बेयाव थांसिगोन आरो गसाइगाव टाउन नैबेयाव मन्दिर दं मन्दिर ओरैबायदि गरम गारि ओंखायनो आं स्कुटिजोंनो डाइरेक्ट फैनो नागिरदोंमोन नोंनो आं मिथिखादोंना बानिया लाइनजों थांनांगौ होनना खिथाहरखादोंना बैयाव हाबैनोसै नैबेजों गाखोलांसिगोन दानिया सेन्देल खुलिबाय लागे गसाइगाव थिनालि बाजार मोनफैलायबाय मा मोनो मा मोना नायनोसै बाजारखौ अबेजों अमा बै लास्टावसो खोमा बेयावनो मोनोना नै बाजाराव फैदोंमोन थाङाखै बे बाजारावनो बेदर लांफैदोंमोन बेदर नांबाय गायथ'वाखै दिनैनिफ्राय माबायदि अमायालाय नंगौना नङाहाय खोमाया उन्दै बै इन्डियान खोमाया गिदिर दे एसे मोदोम थानायबो नायना हर अफ्रिल' जायो खोमा बाजार खालामखांबाय थांनोसै दाना टाउनाव थांफिनसै गसाइगाव मेन टाउनावहाय बेथ' थिनालिसो नालाय बेबो गसाइगावआनो गारि फैयोहाय ओरै नाहर Hei, barkada. थांगासिनो दङ ओमफ्राय बिराद खस्थ' आरो लामायाबो गामिनि लामा नालाय
Kamera लाग्रायाबो रोङाना सिगांजों लाग्रा बिदि माले आखाइखौ गेजेरजों सोनानै लाग्रा Mana biti? Bangau. itu ringan berarti sih. Kami juga aja ke depan. Hold up. Mungkin mau bawa. Kameramen natin sa kaya yang lebih sakit. Hello, bahaya ini hot ya. Oh, keluar masa aku kata. Sini bilang. Belak. बेजों हाबलांसिगोन एखेबारे एन्जर लामा बायदि लोगोफोर आं ओरैसो लांगोन दे ड्राइभार ओमफ्राय फैनानै न' मोनफैबाय आरो दा नै बेलासि जाबाय मोसौआ मासे मानै माथाम माब्रै मेंबायबो पुरा गरम गय बारियाव नै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर उननि भिडिअजों थाबैनो लोगो हमनो नाजालायसिगोन आरो चेनेलखौबो सोरबा गोदानै नायसनबायदोंबा नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो बिदिबा दोनथ'नाय जानोसै बाय बाय